खुलुमबाय स्टुडिअ आं राकेश रामचेरे बे समाव नोंथांमोननो बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बे प्रमोद बर'आ मैयानि जानानै थांनाय जे भारत सरकारनि बा भारत हादरनि नखर मन्त्रि अमित शाहजों जे सावरायनाय बाथ्रा मा सावरायदोंमोन बिथाङा बे समाव जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव बिथाङा बुंथिदों जे मैयानि जानानै थांनाय जे भारत सरकार थामहिनबा हादरनि नखर मन्त्रि अमित शाहजों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिबिनि दैदेनगिरि आरो एमपि रोनगोरा नार्जारि जों लोगोसेनो गोबां दैदेनगिरिफोरा मैयानि हाबाफारि थामहिनबा सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। बे सावरायनाय हाबाफारियाव बिटिआर गोजोन गोरोबथानि मैखोमै बिटिआर गोजोन गोरोबथानि सायाव बे सावरायनाय आयदाखौ लानाय जाना बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि थाबावनाय जे आद्रा थाबावनाय जे दफाफोर बे दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय गोसोखां होनायखौ बे समाव बुंथिना होदों। बेनि अनगायैबो रन्जन दैमारि बे रन्जन दैमारिजों लोगोसेनो गोबां एनडिबि बिथांमोना दासिमबो जोबथेसालियाव दं आरो बिथांमोन उदां अख्राङाव लाबोनो थाखायबो हादरनि नखर मन्त्रि अमित शाहनो गोसोखांहोनाय जादों। आरो बेनि अनगायैबो कार्बि आलंनि एसटि हिल्स थामहिनबा एसटि मर्यादा होनायनि सायावबो हादरनि नखर मन्त्रि बे नखर मन्त्रिजों सावरायलायनाय जादों होननानै बिथां प्रमोद बर'आ बुंथिनायखौ बे समाव नुनो मोनदों। थामहिनबा बिथाङा बुंथिना होदों। आरो बेनि अनगायैबो बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोर बे दफाफोरखौ 2024 इं मायथाइनि गेजेराव थामहिनबा बे 2024 मायथाइनि गेजेरावनो मावफुंजोबनांगौ होननानै बिथांमोना गोसोखांहोदों। आरो बे लेखायै हादरनि नखर मन्त्रि बे नखर मन्त्रिया बिथांमोननि बुंथिनायखौ गोसो होना खोनासंनानै गासैबो दफाफोरखौ मावफुंनायनि बाथ्रा बुंदों होननानै बुंथिनायखौ बे समाव नुनो मोनदों। दिनै अदालगुरिनि मोनसे आइजोफोरनि थामहिनबा इउपिपिएल राजखान्थि हान्जानि आइजोफोरनि सावराय मेल हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर'आ फैगौ एमपि बिसायख'थिनि सायावबो गोख्रों बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोनदों। एमपि बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल हान्जाया बा हान्जानि सांग्रांथिया आबुं जानानै दंखायो, इलेक्शननि डेटखौल' फोसावबानो जाबाय बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों। इलेक्शननि थाखाय बिथांमोना प्रिपेयार जाखाबाय। बे समाव बिसायख'थि आय'गा खालारखौल' फोसावना होब्लानो जागोन होननानै बिथाङा बुंथिदों। इउपिपिएलनि बिजाथिया गोबां भटआव देरहानो हानाया मोनसे थासारिसिम जाफुंसार जानानै दंखायो होननानै बिथाङा बुंदों। गोबां भटजों बिथाङा देरहासारगोन बाथ्राखौ बुंथिदों। बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बे प्रमोद बर'आ फैबाय थानाय समाव थामहिनबा एमपि बिसायख'थिनि सायाव सांग्रांथि होनायखौ बे समाव नुनो मोनदों। नोंथांमोननो बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों आरोबाव बिथाङा मा बुंबावदों नोंथांमोननि गेजेराव होनि। दिनै इउपिपिएल हान्जानि जोंनि जि आइजो गांखं होननानै बुङो वमेन सेल बिनिनो गासै 16 समस्तिनि एबा ब्लकनि जयै बेवहाय मिटिं जिरायदों। आइजो गांखंनि इसिङारि माखासे बाथ्राफोरखौ रायलायनायजों लोगोसे फैबाय थानाय बिसायख'थियाव बोरैहाय गोख्रोङै बाहागो लागोन बिनि सायाव जोंनि सेलआ सावरायदों। आरो इउपिपिएलनि वमेन सेलआ जोबोद गोख्रों। थांनाय गोबाव समनिफ्राय जिखिनि बिटिआर ओनसोलनि आइजोनि जेंनाफोरखौ बिथांमोना जोबोद मोजाङैनो बेखौ नायबोदों आरो दैदेनबोदों। जि जेंनायानो जाया मानो बेवहाय बिथांमोना गसंबोदों। दा बेनिखायनो आं मिजिंथियो बिटिआर ओनसोलनि आइजोफोरनि जेंनाखौ अराय समनि थाखाय सुस्रांनायाव इउपिपिएलनि आइजो गांखंआ जाफुंसार जानो हागोन बेखौ आङो फोथायो। एमपि इलेक्शन सफैबाय थादों, प्रिपेरेसनाव मा बेनि? एमपि इलेक्शननि थाखाय प्रिपेरेसना जोंहा कमप्लिट जानानै दङ। जास्ट इलेक्शन डेट फोसावबानो जाबाय आरो जोंनि बिजाथिया गोबां भटआव देरहानो हानाय मोनसे थासारिया अलरेडि जानानै दंखायो। मैया भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांजों जोङो सावरायदों। बेवहाय जोंनि सरकारनि दैदेनगिरिजों लोगोसे जोंनि एमपि बिथां एबसु आरो एनडिबिनि रिप्रेजेन्टेटिभ दङमोन। आरो बेवहाय गुबैयै कार्बि आंलंनि जोंनि एसटि हिल्सनि जेंना, एनडिबिनि केस उइथड्र खालामनाय आरो जेलनिफ्राय बरननाय आरो बेजों लोगोसे बिटिआर गोरोबथानि माखासे दफाफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि सायाव जोबोद सिरियासलि डिसकासन जादों। आरो बिथाङा जोंनो खोथा होदों जे खम समनि गेजेरावनो जेरैखि जाया जोंनि जिखिनि जेंना दङ बेखौ सुफुंगोन आरो 2014 बोसोरनि गेजेरावनो मेक्सिमाम जेंनाखौ सुफुंनानै होगोन होननानै बिथाङा खोथा होदों।
थेंक इउ। क'क्राझार नोगोरनि R&B लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।